Adjective थाइलालि. Now what is adjective? थाइलालिया माखौ बुङो? A word which qualifies a noun or a pronoun is called an adjective. Noun एबा pronounनि मोजां गाज्रि आखल आखु एबा बिबां फोरमायग्रा सोदोब माखौनो adjective एबा थाइलालि होननानै बुंनाय जायो. जेरै This cat is very cute. बे मावजिया जोबोर समायना. बेयाव cute एबा समायना सोदोबा मावजिनि समायनाथि गुनखौ फोरमायदों. बेनिखायनो cute is an adjective. बेयाव समायना सोदोबा मोनसे थाइलालि एबा adjective. माखासे कालार एबा गाब फोरमायग्रा सोदोबफोर जेरै ब्लेक गोसोम, व्हाइट गुफुर, रेड गोजा, येलो गोमो, ग्रीन गोथां, पिंक गलाब, ब्लु निला बायदि बायदि सोदोबफोराबो एडजेक्टिभ एबा थाइलालियाव गोग्लैयो. जेरै The boy is riding blue bicycle. हौवासाया निला गाबनि साइकेल सालायगासिनो दङ. बे बाथ्रायाव हौवासाया सालायनाय साइकेलनि गाबखौ ब्लु एबा निला होननानै फोरमायनाय जादों. बेनिखायनो ब्लु एबा निलाया मोनसे एडजेक्टिभ एबा थाइलालि. माखासे शेप महर एबा दाथाय फोरमायग्रा सोदोबफोर जेरै बिग गिदिर, स्मल फिसा, लं गोलाव, शर्ट गुसुं एबा गाहाय, फेट लोदो, थिन हामख्रें, टल गोजौ बायदि बायदि सोदोबफोराबो एडजेक्टिभ एबा थाइलालियाव गोग्लैयो. जेरै That boy is very tall. बै हौवासाया जोबोद गोजौ. बे बाथ्राया हौवासानि जौथायखौ फोरमायदों टल एबा गोजौ होननानै. बेनिखायनो टल एबा गोजौ सोदोबा मोनसे एडजेक्टिभ एबा थाइलालि. माखासे characteristics मोजां गाज्रि आखु फोरमायग्रा सोदोबफोर जेरै एंग्रि रागा जोंनाय, जेलास मेगन सानाय, क्रुएल अनागारि, ferocious थिउरिया, नेस्टी मुगैथाव, बेड गाज्रि, स्वीट मिलौदो, बिउटिफुल समायना, जेन्टल सोद्रोम, अनेस्ट गोथारथि, गुड मोजां बायदि बायदि सोदोबफोराबो एडजेक्टिभ एबा थाइलालियाव गोग्लैयो. लाइस्रि is a beautiful girl. लाइस्रिया सासे समायना हिन्जावसा. बे बाथ्रायाव बिउटिफुल एबा समायना सोदोबा लाइस्रिनि समायनाथि गुनखौ फोरमायदों. थासारि एबा कन्डिशन दिन्थिग्रा सोदोब जेरै हेपि खुसि, इल नोरजिया, रिच माहाजोन, पुवार गोरिब, प्लेजेन्ट गोजोन, आनहेपि गोजोन गैयै, सेड दुखुनांथाव, हट गुदुं, कल गुसु बायदि बायदि सोदोबफोराबो एडजेक्टिभ एबा थाइलालियाव गोग्लैयो. जेरै It is very hot today. दिनै बोथोरा जोबोद गरम. बेयाव हट एबा गरम सोदोबा बोथोरनि थासारिखौ फोरमायदों. बेनिखायनो हट एबा गरम सोदोबा मोनसे एडजेक्टिभ एबा थाइलालि. माखासे क्वान्टिटी एबा बिबां दिन्थिग्रा सोदोबफोर जेरै मेनि मास गोबां माखासे, फिउ साम लिटिल एसे मोननैसो सानैसो, एनि जायखिजाया बायदि बायदि सोदोबफोराबो एडजेक्टिभ एबा थाइलालियाव गोग्लैयो.
There are many mangoes on the basket. खादायाव गोबां थाइजौफोर दं। माखासे नाम्बार अनजिमा फोरमायग्रा सोदोब जेरै 1 से 2 नै 3 थाम 10 10 100 जौसे 1000 1000 बायदि बायदि सोदोबफोराबो एडजेक्टिभ एबा थाइलालियाव गोग्लैयो। We have 2 children. जोंहा 2 गथ'फोर दं।